नुजाफैनो हानाय गासैबो जोबोद गोजोननाय मोनदों बे ओनसोलनि बर' हारिनि मोनसे माहारियारि आफाद कनफारेन्सखौ बर' थुनलाइ गाजा आफादनि गोमजायै 65थि खुंफुंनो बोसोरारि थाखाय जथुम्मा दिनैनि बे मेलाव बाहागो बे लाफैनाय जथुम्माया देग्लाय गासैबो बिबान दैदेनगिरि सिमफायनाय नोंथांमोन आरो लोगोसे बिबान लानाय बयखौबो जागोन आंनि गोसो बे गोरबोनि जथुम्माया देग्लाय खुलुमनायखौ बिजनीनि जासिहरबाय नैबे मोनसे आरो जारिमिनारि दिनैहाय जायगा बरलागावनि जि थेंफाख्रि फोथाराव उद्देश्यखौ लानानै खुंनो लादों आरो बिनि जोङो बहाय अक्ट'आबो ज' थि जादों जाबाय बेखौथ' आरो जानुवारि दाननि बुंनांगौ गैलिया 2022 मायथाइनि आं जानुवारि आसा दाननि खालामदों 9, फैगौ 10 आरो 11 अक्ट'आव जानुवारि बेखौ दाननि सानथामनि आबुं हाबाफारि लानानै खुंनाय जागोन 9, 10 दा आरो 11 दिनै बिनिनो गाहाय खुन्थि बे गायसननाय हाबाफारिया जथुम्माया जादों बेवहाय बर' जोंनि माहारिनि बिटिसिनि मानिनां थुनलाइ आफादनि गाहाय आरो बे बिजनी हाग्रामा ओनसोलनि महिलारि सार मोनसे बिथाङा फैनो गोनां मोनब्लाबो हिस्ट'रिक बिथाङा गावनि मोनसे थान्दै जथुम्मा महरै जागोन बिटिसिनि सासे होननानै आङो थान्दै दिनै मानिजाथाव गोसोआव देरहासार बसुमतारी बिथांखौ थिरांथा लानो दैथायहरदों हाबाय आरो एसे आसा आगोलाव खालामदों बेवहाय जोङो खुन्थियाखौबो नोंथांमोन जोङो बयनिबो गायसनखांबाय आरो बे हाबाफारियाव हेफाजाबाव बर' थुनलाइ आफादनि नोंथांमोन मानिजाथाव बयनिबो आफादगिरि आरो लोगोसे नाजानायाव बानजाय आफादनि गोबां खुब दैदेनगिरि मोजां आफादगिरि गाहाय नेहाथारि डिसिप्लिन आरो लोगोसे आरो ओनसोलनि डेक'राम गासैबो मेलेमजिबि मेनटेन गासैबो बेवहाय खालामनानै रायजो राजाफोर दङ जोङो बे बिथांमोना बाहागो लादों आरो बेवहाय जों कनफारेन्सखौ दिनै बारग'होलांनो हागोन बाख्नायनांगोन जे आं बेखौ मिजिंथिदों बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि ओंखायनो बिथांमोननि दैदेननायावनो जोंनि दिनै बे हाबाफारिया बिटिसि जाबाय थादों आरो जों गभर्नमेन्टनिफ्राय मिथिनायाव बिथांमोननि जेसेबांनाखि जिथु हाबाफारि बेफोर हाबाफारिया खोब हेफाजाब मोजाङैनो आवगायबाय थादों आरो बर' थुनलाइ आफाद हिसाबै डिपार्टमेन्टेलि जोङो इतिमध्य बेवहाय जेसेबांफोर सहाय गाहाय खालामनांगौ आलासि महरै आसामनि गिबि मन्थ्रि मेडिकेल डक्टर बा हिमन्त बिश्व शर्मा पिएचइ बिथांनिफ्राय जों कनसेन्टखौ लाखाबाय पिडब्लिउडि बिथाङा बहाय फैगोन विभिन्न' आरो बिनि डिपार्टमेन्टनिफ्राय अनगायैबो जोंनि जेफोर सहाय आसामनि सहযোगिता जेनिखि बर' थुनलाइ आफाद आरो जोंहा जोंनि दङ बिनि बे अनगायैबो हाबाफारियाव जोंहा नेपालाव थानाय जेफोर माने मावनांगौ मेसे बर' फिसाफोर हाबाफारिफोर बिथांमोना बाहागो थागोन लागोन दिल्लीयाव बेवहाय थानाय जोंनि जोंनि जेनोखि गभर्नमेन्ट एनसिआर गोदान तरफनिफ्राय दिल्ली बर' थुनलाइ आफाद बिथांमोना जोंनि बाहागो लागोन डिपार्टमेन्टेल सोनाब डिएम बंगनिफ्राय जोंहा बिथांमोना सोनाब बंगनि जेनोखि बर' गासैबो थुनलाइ आफाद बाहागो लागोन शिबनि मेघालयनि खुंनायाव बर' थुनलाइ आफादा बहाय जोङो बाहागो लाफैगोन आरो गासैबो जोङो बहाय फारसेथिं त्रिपुरा जोङो आरो लोगोसे हेफाजाब जोङो खालामनो बांलादेशनि जायफोरनिखि बर' नाजागोन फिसाफोर दङ आरो बिथांमोनखौबो जों लेंहरगोन आं दिनै आरो खोनानानै जों मोजां मोनबाय मिजिंथिदों बे जे जथुम्माया बे 1800निफ्राय माने 1900नि रिसिपसन थान्दैनि फांसनाव आं गेजेराव मावफुंनो बाहाय हाथाव बाहागो लागोन आरो जोबोद जोंनि मोजाङैनो बेखौ जोंबो खुंनो थाखाय नाजागोन बिटिसिनि बिथाङा वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै बिबान जोङो लानानै सेमिनारनि खामानि सायाव मावगासिनो दङ सेमिनार हिसाबै बुङोब्ला आं जों बेवहाय बेखौ जोंनि जथेस्थ' जायफोरनाखि मेलेम गोनां फरायसाफ्रा जोंनि जेरावनाखि बिथांमोना सरकारनि जाहाथे नोजोराव मुलाम्फा जायो लाब जायो हेफाजाबनि बिनि थाखाय जि जोङो इउपिएससि हाबाफारिफोर जायफोर फरायसाफ्रा बेखौ क्रेक खालामो जोङो बा थाब थाबैनो एपिएससि जायफोरनाखि क्रेक मोनथिनो खालामनो थाखाय हानायनि नाजादों मोनसे बिथांमोना मुलाम्फा बेब'स्था जानाय जाबाय बायदि होननानै आं जोङो सानदों जायफोरनाखि रिटायार्ड आइएएस पार्सन आरो दा लोगोसे बाथ्राया जायफोरा दासिमबो साख्रि मावनानै दङ बे खुन्थियाखौ गायसननो आइएएस थाखाय हिसाबै जोंनि आनजादाव आइपिएस हिसाबै बिथांमोनखौ जों लिंहरगोन आरो बिटिसिनि बिथांमोननि गेजेरजों जों मोनसे चिफ हाग्रामा महिलारि फरायसाफ्रा सारा मुलाम्फा जानाय बायदि रायजो फैनांगौमोन राजाफ्रा आरो मुलाम्फा जानाय खुन्थियाखौ बायदि आइ गायसननांगौ आफाया मुलाम्फा जानाय नाथाय बायदि बे बिथाङा खामानिखौ जों मावगोन आरो बिनि नागारथ'नो अनगायैबो हायै जोङो गोबां माखासे जोंनि सरकारनि मैखोम हाबाफारिनिफ्राय मैखोम आयदानि सायाव जोङो हाबाफारि माखासे सावरायमेल थानायखाय लादों आरो जों बिथाङा बहाय दिनै आउट अफ बुंगोन बे जोंनि जथुम्मायाव क'क्राझार जोङो बांद्राय बेबायदि क'क्राझाराव माने बिथाङा दिनै गोबांद्राय हाबाफारि जों गैयैलाय लायाखै खोब माने मैया ग्रोब ग्रोब हाबाफारि लानानै मोनायावसो जों जथुम्माखौ आंखौ जोबोद ओंथि बुंहरदों गोनां खालामनो थाखाय जों आरो नाजादों आंखौ